बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3/21 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि बनमालि दैमारिनि जिउ साखारा, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो जिउनि बेलासियाव, बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि हाग्रामाया बहा थांखो, बाक्सानि मृदुल बर'नि नोंनि सिम, बाक्सानि एस.के. बसुमतारीनि निखावरिनि दाहा, क'क्राझारनि सनाजुलि नार्जारिनि बै थावनिफोरा दिनैबो नेनानै थायो, दौलिं ब्रह्मनि बिग्रायारि, पवन ब्रह्मनि फरायसुला आं, चिरांनि कमल मुसाहारिनि रजेनि सावगारि आरो क'क्राझारनि सानसुलि बसुमतारीनि जिउनि अनजालु खन्थाइया सेबखांजादों आरो दिनेश गयारीनि माबोरै बावलांनो सुंद' सल' आरो देवबार रामसियारिनि आदुवानि फारिलाइयाव सेथि बिरबलनि सल' बाथायाबो सेबखांजादों।